थारैनो मोजां मोनदों जे जोङो जोंनि मोनसे टीम BSU सेन्ट्रेल टीम जोङो आलोचना खालामदोंमोन जे दानि जाबाय थानाय सम मोनसे पिसफुल बिटिआर दानायनियाव जों मा कन्ट्रिबिउसन खालामनो हागोन होननानै जों बिदि सानबाय थानायावनो दा जोङो बिराद मोजां मोनसे अपरचुनिटि मोनदों बे मोननानै जोङो सारमोनहाजों एसे सावरायनानै दानि बिटिआरनि दैदेनगिरि प्रमद बर' सारजों जोङो बोरैबा मोनसे लिंक लानानै जाहाथे जोंनि एक्सपार्टिस जों जेराव मावबोखानाय 10 years जाबाय जोङो BSUआव जोङो फाउन्डार मेम्बारखामोन दा बे मावनायखौनो जों मारै दलद थानाय बायदि जानानै आरो जों नुबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 3 बोसोराव लासैनो मोजां मोनसे परिबेस फैदों बे परिबेसखौ आरोबाव गोख्रोङै मारै जौगाहोनो शान्ति मोनसे लाबोनाय गासिबो जनगोष्ठी थानाय BTSनि ओनसोलनि गेजेराव जा मिशन भिजन जा दङ मोनफा मोनफा जों नायबिजिरनानै साननो मोनबाय जे थारैनो बियो मोनसे मोजां मोनसे प्लेनिं लादों मोनसे मिशन भिजन लादों दानि सरकारा दा बे मिशन भिजन लानायाव जों माबायदि सापर्ट होनो हायो बेखौनो जों सावरायलायनानै जाफैनाय जादों आरो बोजबनानै लादों जोंखौ दिनै बेनि थाखाय बिराद मोजां मोनदों। थारैनो BSUआ जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय ना? दा BSUआ बुंनो थाङोबा बिराद गोरों गोरा जोङो बेयाव डक्टरेट दं MA MBA MSc पास आउट जानाय दङ बिरादनो जों गासिबो नायबिजिरनो रोङो नालाय दा आं सानो जोंनि जेसेबां लोगोफोर दङ बिसोरबो जोंनि दा फैनायखौ नुनानै आरो जों जा मावगोन बेखौ नुलांनानै बिसोरो फैगोन आरो आं गोसो गोरबोजों बरायनोसो लुबैखादों दिनैनो दानो आं नोंसिनि चेनेलनि थ्रुयै आं बरायबायबो बिसोरखौ फैनो हागोन जेला गोसो बिराद मोजां परिबेस मोनसे दङ बेयाव मावनो थाखाय। नोंथाङा दिनै UPPL जयनिं जाबाय नाथाय UPPLनि आगोलाव नोंथाङा जिहेतु BSUआव दंमोन BSUआव हाग्रामा महिलारिनि जिहेतु मावनायखौ मोनबोदोंमोन 10 बोसोर दायो नोंथाङा माबोरै फाराग मोनदों जिहेतु 10 बोसोरनि जिहेतु थाबोनाय आरो दिनै UPPLआव जिहेतु UPPLनि जि खामानि मावनाय बेखौ माबोरै नांदों नोंथाङा? थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे रिभलिउसनारिस्ट आरो बिनि दैदेननायावनो जोङो मोनसे बे BTCखौ दानो मोनदोंमोन बर' हारिया गावनि मोनसे जायगा बा स्थान मोनदोंमोन आसाम रायजोनि गेजेराव मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोननो हादोंमोन बे नंगौ मोजाङैबो खालामदोंमोन खिन्थु दा समनि लुबैनाया दा नैबे समनि डेभेलपमेन्टनि पेसआ गासिबो सारा दुनियायावनो आलदा स्टाइलनि थांदों नालाय दा ट्रेडिशनेल लेभेलनि खामानि मावनानै बे डेभेलपमेन्टनि आलदा रायजो बा आलदा दुनियानि डेभेलपमेन्टनि पेसखौ हमनो हानाय नङा जोंनि बे ओनसोला थालांनोबो हागौ जाबादि अल्ड स्टाइलनि मावोबा दा गोदान मावनाय UPPLनि दैदेनगिरि बिथांमोननि आन्डाराव दा बे मावनाया जाहाथे आरो स्पिड जाबावो जाहाथे जों डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ जेरै गुबुन रायजोआव जादों जोंनि भारत हादरावनो बेजों जोङो खाब जाफानो हायो। थारैनो जिहेतु BPFआ खामानि मावनो हायाखै नामा ओंखायनो नोंथांमोना दिनै UPPLआव जयनिं जाबाय नामा? खामानि मावनायखौथ' दा बिसोर सरकारावबो गैखाया आरो खामानि मावनाय सिस्टेमाबो एसे आलादामोन बिसोरनिया दा बेखौनो जोङो मोनदांनो मोननानै आरोबाव नैबे दा गोदान दोलो बेनिफ्राय UPPLआ 3 बोसोरल' जादों दा बेयाव जोंनो एसे सम मोननांदों नायनो बिसोरनि नैबे UPPL दोलोनि मावनाय आरो थांनाय 17 बोसोराव BPFआ जा मावदों बिनि पार्टखौ नायनो थाखाय जोंनो 3 बोसोर सम लादों जोङो नायबिजिरदों दा बेयावनो नायबिजिरनानै मोननायाव साबसिन जों मोनदों निस्सय नंखायनो जों बेयाव दिनै जौगानानै फैदों। फैबाय थानाय 2020 मायथाइयाव MP बिसायख'थि बे बारा सम गैला बेहाय बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो जिहेतु BPFखौ गोबां जिहेतु दोलोखौ सापर्ट खालामनाय नुदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो जिहेतु बनसुआबो जिहेतु सापर्ट खालामनायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव माबाफोर बेले बेजे दं नामा बनसु आरो BSUनि गेजेराव? बनसु आरो BSUनि गेजेराव बे मोननैया नायनो थांबा आलदा संगठना खिन्थु मानसिया बेनो जाजेननायनिफ्रायनो BSUनि दैदेनगिरि नेहाथारियानो बेनि दा प्रेसिडेन्ट जानानै दङ दा बे बिथोराव नायनो थाङोबा आइडियलजिया एखेयानो बिसोरनिखौ बुंनो थाङो जों। बिथांमोननि आइडियलजिया राजनितिक आइडियलजि नामा? राजनितिक आइडियलजि नङाबो जानो हागौ मिथिया खिन्थु दा जाबादि बिसोरनि एक्टिभिटिसखौ नुनो मोनदों बेखौ नायोबाथ' राजनितिक माबाखौनो नुयो लामाखौनो नुयो। नोंथांमोननि जितु BSUनिफ्राय आरो फैबावनायनि सम्भाबना दङ बे पाइपलाइनाव दङ गोबाङैनो दङ आरो जोङो मबिलाइस खालामदोंबो अलरेडि गासिबो जेसेबां जोंनि दा मोनबा डिस्ट्रिक्ट दं BTRआव बेखौ जों माबागोन आरो सम लानानै बिसोरबो आरोबाव सम लागोन गावसोरबो